नै लोगोफोर, बिराद जिराय जिराय मोनजागोनसो सानदोंमोन आङो। ओमफ्राय एकदमबारे सामफ्रामबो खोथिया फुनांगौ, माइ गायनांगौ। हेल' लोगोफोर, बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो खावब्ला ओंखारफैलायबाय। दसे दुब्लियाव फै बेरायफैदोंलाय आरो मनि बिमाबो दं बिथिंजायनि। ओमफ्राय दा दै नायनो फैदों। ओमफ्राय बोथोराथ' बिराद सान्दुंना दामानि लोगोफोर, रानखावजोबनानै दं, अखायानो गैया। माइ गायनांगौ, दा दुब्लिनि अबस्थाफ्रा नै रानथाब रानथाब जानानै दं। आलि खोनांगौ, बियो मा जागोन दा? दैयानो गैया, खम जारला। सिगां मनि बिमा थांगासिनो, समबो मोना लोगोफोर। गोबाव गोबावजों बिदिनो मोनसे मोनसे गेजेर गेजेर भिडिअ लाबोबाय थायो। ओइ बेखौनो दसे दसे नोंथांमोना नायलांबाय थादोलाय। आरो दाथ' आरो बाक्साफोरथिंबोथ' बिराद गोरान ना जायगाया, मबाइलफ्राव नुबाय थादों, अखायानो गैया। दा अखा गैयाबाथ' आरो बिदिनो जाखागोन। जोंनियाबो नै फुरा जोमै होननायानो गैया। ओइलाय दैया बेयाव जाबाय, खिन्थु दै एसे एसे सोदोंमोन माने। दा ओंखायनो नायनो फैदों। गाबोनफोर माने आलि खोनांगौना ओरैजाय, नै बेबायदि जाना दं। जोंनाव बिथिंमोनलाय। ओरैनो हरलाय। इसिमल'सो दा। अ, नुवाखै नै, गोसोम जाफबलायबायलै। दै दं, बेखौ ओरै बारनोसै। ओइ ओइ, माबाथिं बेसरसो फोनसै नै। लोगोफोर। जाजोब्बाय। रानखांजोबनानै दङ। दा मा जागोन? दा नै बेबायदिजों माइ गायनायनि अबस्थाया मा जागोन? दे दानदो, ओइथिं दानदो, ओइथिं खनाथिं। अबेथिं? ओइथिं, ओइथिं। खनाथिं दाननांसिगोन। आलि खोनांगौना गाबोन, दा एसे दै सोनायनि बेब'स्था खालामसै। दहायनो नों बेखौ नायै नायै जावफ्लंनानै खालामखाबानो जायोमोन ना। नङा, दहाय जावफुंनो माने दै गैयाना दहाय। है! र' र' र', दै सोग्रोनां। नुहुरालै। फैगासिनो हरदों। जागोन, खामानिया बिदिजों जागोन लोगोफोर, ओंखाम मोनजागोन बेबायदिजों। ओरै फैदो। बेखौ सोखुमादोलै दसे जों थानायावनो। बेखौ जावफ्लंहालाय, दा होथेलांफिनगोन आंथ' मा। नायनानै होथेनाङा जायो, होथेनासो गालांदो इयो। ओइ नै बै दब्लायसेयाव माबाबानो जागोन, ओइथिं ओइ दब्लायसेयाव हाबबानो जागोन। मनि बिमाया नै बेसारा माइ गायै गायै सोमथाबलायबाय। जाजोब्बाय। ओमफ्राय दाथ' बिराद सान्दुं गोसा, मा बुंनो सानो? सान्दुङा मानि थाखाय एफा इदि दुंबाय थादों? एम्फौ जानायखाय। एम्बु जानायखाय। मालाय एम्बुनि हाबा होलायनाय भिडिअ हगारदों बिबयसा। ओमफ्राय दा एम्बुखौबो बुथार बुथार जायो नालाय मानसिफ्रा, अखाफ्राबो हानो नागिरा, बेनो आरो खांखुवा। जोंबोथ' मालाबा बिदिनो जायो नालाय। जियानो जा, मा जागोन दा? बबे बबे जायगायाव गायखांनो हाखो? बिराद गदायसो जाबाय आरो लेटसो जालायलांबाय नै। ओरैजाय फै खर'थिं। ओइ थाबाय नै बिमाया बिथिंजाय दै लांगासिनो नै। नैबे नालाजों जिरि जिरि बोहैदों आरो दैया। बोथोरा मोनानोसै, खिन्थु अखा हाहां जायो, जोमै लायो, अखाबो हाया। दा बेबायदि बोथोरावथ' माबायदि माइफ्रा मोजां गायनो मोनगोन? दा बेसो खोजागोन। नैबे दब्लायाबो खोजागोन, दै थाबाय। बेबो आलि खोजागोन। दाख्लै एवनायनिफ्राय माने दैखौनो मोनखायासै आरो बोथोराबो बिराद सान्दुं जाबायना। ओमफ्राय दा ओरैजाय नायनि, नैफोर दब्लायासो नै एसे उसुबिदाया जालायथारगोन। दै फैगासिनो बेजों एसे एसे बयबो जायो जानायालाय। दैया अभारफ्ल' जादों दै बेयाव ना दं। बायलांगोन नामा बियो? बाजैनाव जेखाइ लाबोफाबा जागौमोन आंहा। अबाव? जोंनियाव ना दं। ना थागोन बेयाव, ना नासो लब जाफैलायबाय नै। बेयाव नै ओरैनो बे। ओइखौ थेनांगोनलै, नै दैया आथिंसो बारलांबाय थादों। मोजांखौलै, खोथिया फुनो मोजां जानायावलाय ए। दैया सेस दै हाबजोब्बाय। ओइ इसेल' मा जानोब्रा, दै हाबखायाखै बे, दहायफोरसो हाबदों बे। दै हाबबा दै गैखायामोन ना बारा। ओइ गाबोन फुनसै। सेस दै हाबजोब्बाय नै। बिराद मोजांमोन सिगां, मा जाबावगोन? दै दाख्लैनि अखा हानायावनो हाबबायलै बेना। दाख्लै अखायावनो। मानो नों खोजोबखाखो ओमफ्राय? बेखौ खोआबा बोरै जानो? गैलालै, हाब्रुसो फैफाजोबखासिगोन बायदि मोनदों। खोथिया। हाब्रुसो जाजोबखाबाय नै, गैलानो, सेस दै हाबजोब्बाय। दै हाबबा मोजां जायाना? दै हाबा बबावबा हाब्रु खारबालाय माबायो जायो, बे हाब्रुआसो खारगोन ना खारा दा? थोद, खोथियाखौ जावखुनाङा, दै जमा जाजोबना थासिनबाव दा। अखा हानांगौबाथाय अखायानो हायालै नै, जोमैयानो गैया नै। भिउफोरा नोगोद मोजां जादों माथो ना। बरिया नुदों दा भिउआ। ओइथिंना गोरानथारना, ओइथिंसो बांसिन हाबहैनांगौ। हिनजाव फैयाबानो दुब्लियाव फैया, नायदो अलसियानि खामानिखौ। हिनजावफोरखौ लाफानांगौब्रा, मानो दोनबाय थानो? जोंफ्रा मावनानै गोसोम गोफा जाला जोब्बाय। नोंनिफ्राय एसे खारो, नैनिफ्राय एसे लाङाबा जाला, दैयाथ' बे थांगासिनो दं, एसे लाबावनांसिगोन। बेयाव बिराद जावदो। दै दै जानानै दं बुस्थुआ। नै बे खन्द'खौ दहाय गायदोंमोन, नै ओइ खन्द'सिम गायनो हाबाय। बे खन्द'आ दंबावो। नै मालिकआ बांद्राय बुरजा बुरजा गायोब्रा, थाब गायनो हाया, खम खम गायनांगौ एसे। गोलोमलायदों माथो नोंना, बिराद मावदों नामा नोंलाय खामानि? उदैखौ देखायना। उदैखौ देखाया। बाराद्राय माबासो। लागायगासिनो नामा नोङो? आलि जावग्राया माथो औ गोथाव। पानियासो नालाय। नैथिं दंबावो नै ओरैजाय, दुब्लिया मोनजोबखाबाय, गाबोन गायसिगोन बेखौ बिथां बर'आ। ओरैबायदि गरम, दंफां लाइफांखौनो बांद्राय दानफायोब्रा गावस्रा, बेनिखायनो अखाफ्रानो हाथारला दाना, सान्दुंल' बारा दुङो। खस्थ' मोनखावसिगोनलाय। ओमफ्राय जोंफ्रासो माइ गायनांगौ, बोथोरानो नै स्रांसो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। ओमफ्राय दा फैबाय मनि बिमाया, ओरैजाय थाबायगासिनो। हाब, गोलोमफ्रुलायबाय माथो नोंलाय। वाव, मेजेम बरहा। ओंखायनो अमा बेदर जानायफोरखौ खम खालामनांगौलै। ओमफ्राय बर'नि माबा आंहाबो गोलोमबाय ओमफ्राय। ट्रेडिसनेल फुडखौ खिगारनो हाबाय नामा? ट्रेडिसनेल फुड अमाया गारजाया जालांला। जियानो जा लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियानो। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। नोंथांमोना लाइक, शेयार, साबस्क्राइब, कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। बिदिबा दोननोसै, मनि बिमायाबो नै बाय बाय होनबाय। दा बिदिबा जोबनायाव लोगोफोर, गासैखौबो लाभ इउ अल, बाय बाय होनथांसैलाय आरो।